अफिसार बिथांखौ बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मोनसे आर'नाइजों बरायलांनो थाखाय गुरै खालामो। बड'लेण्ड बुब्लिनिफ्रायनो रन्जित बसुमतारी सार बिथांखौबो आर'नाइ गांसे बरायलांनो थाखाय गुरै खालामो। हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बिथाङा बड'लेण्ड रादाबनि नुजाथिफैनो बिथांजोलाव आरो बिथांखौबो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आरो हाबाफारियाव बाहागो लानो हादों रायजो बड'लेण्ड बिथां डेभिड बसुमतारी जोबोद साबायखर थाबाय आरो हाबाफारिखौ जों जागायनो थाखाय बे समाव जों बर'नि आलासि हाखांनानै हाबनोसै माखासे बेखेवखांनायनि उनाव सारा ओरैबोदो आं ओरैबो होनसै बेहायनो एसे बुंनायखौ सारखौ लानोसै स्टुडिअ'खौ बेखेवना होनो थाखाय आरो बे बर' हारिनि गेजेराव थामहिनबा बर'फोरनि गेजेराव गिबि स्टुडिअ' थामहिनबा डिजिटेल डिसप्ले पेनेल बे जागोन। बिथांमोना बेखौ दावहायावसो बाहायदों। दा जोङो नुनो मोनो मोनफ्रोमबो जिनिसखौ जों मोजाङावबो बाहायनो हायो, गाज्रियावबो बाहायनो। बे मोनसे आखाइजोंनो मानसिखौ बुथारनो हायो। बे आखाइजोंनो बिराद मोजांबो जोङो ओंख्रि ओंखाम संनानै जानो हायो, मोजां मोजां बिजाबफोर लिरनो हायो। दा एप्लिकेसन होननाय जिनिसा बिराद गिदिर जिनिस। दा बेनिखायनो बे बड'लेण्ड बुब्लि बे बुब्लियाबो दिनै जे गोदान बे डिजिटेल माबाखौ मिडियाखौ लानानै जे आगान सुरनो नागिरदों, बेयाव जोंहा बे मोजां थांखिजों गाहामजोंल' जों बेखौ दैदेनलांनो हायो, बेखौ नोजोर होनानै नोंथांखौ बे सालायलांनो थाखाय आं खावलायो। जोबोद साबायखर थाबाय सारा जाखिनि दसे सम जोंनि बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै जोंखौ थुलुंगा होबाय, बेनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावबाय आरो बे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै गोनां जोंनि मावफुं सेक्रेटारि गोनां रन्जित बसुमतारी सार बिथांखौबो जोंनो थोजासे बोसोन होनो थाखाय नैबे समाव गुरै खालामदों। बड'लेण्ड बुब्लिनि न'खर, बे न'खरखौ आंनि गोरबोनिफ्राय अननाय जासिबाय आरो बड'लेण्ड बुब्लिया बर' हारिनि राव थुनलाइ आसार खान्थि जौगानायाव आरो गेरेमसा हारि दाखांनायाव खौसेथि सान्थि दाखांनायाव जेब्लायबो हेफाजाब होनो हाथों। मानोना दिनैनि जुगा ग्लबेल जुग, बे ग्लबेल मुलुगाव गावनि आथिङाव गाव गसंथानो थाखाय जों बयबो स्पिरिचुवेलि आरो मेन्टेलि दावहा नांनो गोनां जायो। बे दावहायाव बर' हारिखौ देरहासार खालामनायाव बड'लेण्ड बुब्लिया जेब्लायबो जोंनो दै हासार जगायनानै होथों, जायनि जाहोनाव जोंनि बर' हारिया जेब्लायबो थांना थानायनि मिजिंखौ जों मावफुंनो हानाय बायदि दिनैनिफ्राय बे डिजिटेल टिभि
बर'लेण्ड बुब्लिया जाबाय बे डिजिटेल टिभिनि गेजेरजों बर' हारिनि गासैबो मानसिफोरानो मुलुगनि जिखि खनायाव थायाथों मानो बे डिजिटेल टिभिनि गेजेरजों बर'नि थार सैथोजों सोमोन्दो थानाय बाथ्राफ्रा बेरखांथों आरो दिनै बर'नि राव थुनलाइया गोबां स्ट्रागल खालामनो गोनां जादों, गसंथानायाव एसे प्रब्लेम जानो फैगासिनो दङ। बेखौ जोङो बर'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोङो सोदांनो हागोन आरो जौगाहोनो हागोन बे मिजिंथिनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबो। जोबोद जोबोद साबायखर थाबाय सारनिसिम जे बिथाङा जोंनो बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जोंखौ बोसोन होयो। जों आसा खालामो थामहिनबा जोङो जोंनिफ्राय जेसेबां हायो रायजो राजानि गेजेराव जों थार आरो सैथोखौ जों फोसावनो थाखाय जों बे मोनफ्रोमबो खनानिफ्राय दिनैथ' गोजोननाय मोनबाय जि खामानिखौ जों एसे समसिम मावनो हायाखैमोन। मानोना मिडियानि जुगाव मोनसे मोजां प्रजुक्ति बे जिनिसा गैयाबा जोङो जा साननाय जा मावनाय बेफोरखौ जों स्पिडि महरै जोङो मावनो हाया आरो दिन्थिनो हाया। बेनिखायनो दिनै बे बड'लेण्ड बुब्लिनि आरो मोनसे आगान सुरबावनायखौ लोगो मोनफैनानै आं गोसोखौ गोजोननाय मोनदों। बे कमिउनिकेसन होननाय जिनिसानो बिराद जिनिस। कमिउनिकेसनाव जों जुदि आवगायोब्ला जोङो माने बहुद खामानिखौनो जों थाब मावनो हायो। जों नुनो मोनदों जे मिडिया गैयैयाव, कमिउनिकेसननि मिडिया गैयैयाव जोङो गोबां समाव नंखायखौनो नंगौ खालामनाय एबा नंगौखौनो नंखाय खालामनानै जोंनि गेजेराव मोनसे उलुं-गुजुं थासारि सोमजिनायखौ नुनो मोनदों आरोखि। दा जोंनि गेजेराव जुदि थाबनो बे मिडियानि गेजेरजों थाब खोथाफोरखौ बुंनानै एबा सुद्रायनानै खोन्थालायनो हायोब्ला अब्ला उननि जा जेंना सोमजिनो हानाय बाथ्राफोरखौ जोङो होबथानो हायो। बेनिखायनो आरो गोदान खौरां मोननाय, गोदान जे माबा प्लेनिं जानाय बेफोरबायदि माबाफोर बिसार धाराफोरखौ जोङो बेफोरबायदि मिडियानि गेजेरजों थाब मानसिफोरनि गेजेराव बेखौ सौहाहैनो हायो आरो जों बिसोरखौ एडुकेट खालामनो हायो। गामिनि मानसियाबो बेफोरबायदि खोनानानै हाइ इनस्टिटिउसनफ्राव एडुकेसन मोनाखैब्लाबो बेफोरबायदि मिडियानि गेजेरजोंबो बिथांमोनहा माने सोलोंनो हायो, एडुकेसनखौ मोननो हायो। स्पेसियेलि मोनसे हारिखौ बोखांनो जोंनो पेपार मिडिया आरो इलेक्ट्रनिक मिडिया बिराद गोनां। दिनैनि दिनाव गावनि आथिङावनो गाव गसंथानो गोनां जायोब्ला जोंहा बर' हारि हिसाबै फारफ्रोमबो बिथिङाव गासैबो बेसाद थाखाजोबनांगौ एबा गोनांथि जाखायो। जायनि जाहोनाव आं हामबाय होनदों जोंनि बड'लेण्ड बुब्लि न'खरखौ। बिथांमोना दिनै सोरबाया साननो हागौ बेयो प्रफेसनेलि मोनसे गावनि बेक्तिगत उद्देশ্যनि थाखाय मावदों होननानै, खिन्थु बर' हारिनि गेजेराव दिनैनि बे देरफुनाय जोहोलावजोफोरा कम्पिटिटिभ मोनसे जुगाव मेडियानि गोनांथि दं होननानै गोबां जोंनियावहाय पर्टेल निउसफोर ओंखारदों। दा बिनिनो दिनै जोंनियाव डिजिटेल स्टुडिअ बड'लेण्ड बुब्लिया बेखेवनो हादों गिबि खेबनि थाखाय। बिदिनो जोंनाव जालांबाय थागोन। बर' हारियाव कम्पिटिसन जालायनांगौ, कम्पिटिसन जालायबासो जोङो जौगानो हायो। बिनिखायनो दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लि डिजिटेल टिभिनि गेजेरजों, स्टुडिअनि गेजेरजों जोङो मोनसे मिजिं खालामदों जोंनि हारिनि गेजेराव जानाय खुथिनाथि गोरोन्थिफोरखौ सुद्रायनाय। बे खुथिनाथिनि गेजेराव गाहामखौ थुनज्लायनानै माबा मोनसे गाहाम बेसाद दालांनो हानाय, बेफोरखौ दिनै जेरै आयनाखौ नायोब्ला जों गावनि महरखौ नुयो, बे डिजिटेल टिभि बा डिजिटेल स्टुडिअ बा पर्टेल निउसफोरनि गेजेरजों जोंहा जेराव मोनसे फुल फ्लेजेड स्टुडिअ खुलिनोब्ला जोंनो फ्राय कोटि रांनि गोनांथि जायो, बा स्टेट गभर्नमेन्टनि NOC लानानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जों पारमिसन लाबोनो गोनां जायो। जोंनि हारिया एसेसिम गोजौआव थांनो हायाखै,
अब्लाबो आसामिसाव मोनसे बाथ्रा बुंनाय दं नाय ममातके खना ममाय फाल एबा आमाय गैयैनिख्रुइ खाना आमायानो गोनां साबसिन होननाय बायदि जोंनाव बे पर्जायाव दङ। नंखायनो बेनि गेजेरजों आं बेक्तिगत बायदै हमदांनो हादों बा मिजिं खालामदों थारैनो जोंनि समाजावहाय जोङो नैबे पर्टेल डिजिटेल टिभि पर्टेल टिभिफोरनि गेजेरजों जोंनि हारिखौ जोङो बोखांनो हागोन आरो गेरेमसा हारि दानायावहाय जों मावफुंनो हागोन। दिनै बड'लेण्ड बुब्लिया बेयाव जे गोदानै डिजिटेल स्टुडिअ' बेखेवदों बे बेखेवनायाव बाहागो लानो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बेहाय आङो बाहागो लानानै माखासे मोन्दांथि आरो नोजोरखौ नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो सानदों जे बिथांमोननि जे बड'लेण्ड बुब्लि बे बड'लेण्ड बुब्लिनि गाहायाव आं मोनसे सोदोब लिरनाय नुनो मोन्दों जे उदां आरो सैथो खौरां। दा बेनि गेजेरजों आं माखासे बाथ्राखौहाय मोनदांनो हाबाय जे बुंनो सानदों जे मोनसे रादाबा जाय रादाबानाखि माने रायजो राजानि बा समाजनि जोंनि ससाइटिनि मोनसे मोन्थायखौ उदां भाबै बुंनो हानाय मोनसे प्लेटफर्म आरो जोंनि रायजो राजानि जेनाखि जेंना बेखौ उदाङै फोसावनो हानाय मोनसे बे प्लेटफर्म। जोंनि समाजाव जोंनि ससाइटियाव जुदि माबा मोनसे जेंना दङब्ला उदां भाबै नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों बुंनानै जों मिन्थिनो हायो आरो बे प्लेटफर्मा अरायबो माने जोंनि माबा मोनसे लाखोमानानै थानाय सैथो बै सैथोखौ माने फोरमायनायनिबो मोनसे प्लेटफर्म। दा मिजिं खालामो जे नैबेबायदि मोनसे रादाबनि गेजेरजों जोंनि ससाइटि जोंनि नैबे ओनसोलाव मा जेंनाया जोंनि थाखाय फेक्टर जानानै दं बेखौ फकासाव लाबोयो आरो फकासाव लाबोखांनायनि उनाव जोंनि जेंनाया माबोरैहाय माने बेखौ माने फोसाबनो हाथावना बे मोनसे फोसावनो हाथावनाखौहाय लाबोनानै जोंनि ससाइटियाव डेभेलप खालामनो हायो आं बेखौ मिजिं खालामदों। आरो मोनसे जे रादाब बे रादाबा जोंनि आथिखालाव जे दङ बेखौ रायजो राजाफ्रा निस्सय बा सोरबा साफा सानैया निस्सय माने दासिम जोङो साननानै नायाखै जे माने जोंनि गेजेराव जे रादाब दङ। नाथाय मोनसे बेसेबांबा सिगां बेक जानानै जोङो नायहरब्ला मोनदांनो हायो जे माने मोनसे समाव जोङो बेबायदि मोनसे प्लेटफर्मनि पर्टेल बा माबा मोनसे रादाब बिजोङाव जोङो बर'नि बुंनाय बा बर'नि बाथ्राजों जोङो माबा मोनसे मोनथिनो लुगैबाबो जों मोनामोन। नाथाय जोंनि गेजेरावदि दिनै बर'नि गेजेरजोंबो जोङो मोनथिनो हाबाय आरो बर'जोंबो जे जोङो रादाब बिजोङाव माखासे रादाबखौ मिथिनो हाबाय बे बुस्थुखौ जोङो दिनैहाय साननानै नायोबा बिराद गोजौ लेभेलाव दिनैहाय दंफैयो आरोखि बर' बिजोङा जे बर'नि जे रादाब बिजोङा। दा ओंखायनो बिथांमोनाबो रादाबनि गेजेरजों सेक्रिफाइस खालामबाय जाय बिथांमोना दिनै माने खामानि मावबोबाय आं बिथांमोनखौ साबायखर बावो आरो गुबुन गुबुन जेनाखि बेबायदिनो बड'लेण्ड बुब्लिजों समान समान जायफोरनाखि साखाथि फाखाथि खामानि मावगासिनो बिथांमोनाबो माने बेबायदिसिम लाबोनायाव खामानि मावदों होननानै आङो मिजिं खालामदों आरो बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों। दिनैनि बे बुब्लिया जोबोर मोनसे बाख्नायजाथाव बुब्लि आरो बे बुब्लिखौ जोङो मोननो हादों जे बिथां राजिब आरो राकेश बिथांमोननि दैदेननाय जि बड'लेण्ड बुब्लि बे बुब्लिया दिनै जोंनि थाखाय मोजां मोनसे रंजाथाव मोनसे दिनै बुब्लि लाबोदों। बेखौनो बुंगोन दिनैनि सानाव जे भारत हादराव दिनै गोबां हारि माहारि दङ आरो मोनफ्रोमबो हारि माहारिनि जेंनाखौ लानानै गासैबो बिथिङाव खौरां फोसावनो रादाब फोसावनो मोनसे हारियाव मोनसे गोख्रों खौरां बिजों नांगौ महरै बड'लेण्ड बुब्लियाबो बे थांखिखौ लानानै जोनोम जादोंमोन होननानै बिथांमोना फोरमायो जोंनि सिगाङाव आरो जों बेखौ मोजाङै मिथिगौ। दिनैनि सानाव बड'लेण्ड बुब्लिया मोनसे समाव मोनसे गावबा गाव न'खराव थानानै खौरां फोसावोमोन नाथाय दिनै बिथांमोना मावख' लानायजों लोगोसे मोनसे डिजिटेल आबुं मोनसे खौरां बिजों जाबाय प्लेटफर्म जाबाय आरो बिथांमोना दिनै सिगां जेसेबां खौरां फोसावदोंमोन बेबायदिनो गोख्रों बिथांमोना खौरां फोसावनो थाखाय जि थांखि लादों बियो जोंनि थाखाय बाख्नायजाथाव आरो जोङो बिथांमोननि मावबोनाय मोनफ्रोम बाथ्राखौ जोङो जारिमिन हिसाबै जोङो लानांगोन। मानो होनोबा बर'फोरनि गेजेराव जे खौरां बिजों गैयामोन बे समावनो बड'लेण्ड बुब्लिया जोनोम जानानै दिनैसिमाव बिथांमोना गोख्रोङै उदां आरो सैथो खौरां फोसावगासिनो दङ। बिथांमोननि जि मथ' एबा थांखिजों बिथांमोना फोसावगासिनो दङ। नाथाय जोङो बुंनो गोनां मोनसे बाथ्रा दङ दिनैनि सानाव जोंनि हारि माहारिनि गेजेराव गोबां मोनसे खौरां बिजों जोनोम जादों। मोनफ्रोमबो खौरां बिजोङा दिनै मोनसे लेभेलाव
फैगासिनो दङ मोनफा मोनफा गावबा गावनि मोनसे थांखिजों बयबो फैगासिनो दङ। नाथाय बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि बेलायाव मोनसे गोख्रों खौरां बिजों आरो जोङो बे गोख्रों खौरां बिजोंखौनो जों फल' खालामो। जाय बिथांमोना जोंनि सिगाङाव थानानै खामानि मावो जों बेखौनो फल' खालामो आरो दिनैनि बे जाफुंसारनायखौ जोङो बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्रायबो जोङो बिथांमोननो गोजोन हामलायथि बावो जे उन समाव बिथांमोना जेरैबायदि खामानि मावगासिनो दङ बेबायदिनो बिथांमोना खामानि मावलांनो हाथों आरो जोङो जेब्लाबो खौसेयै खामानि मावलांनो हानांगोन। मानो होनोब्ला जोङो बे सा सानजा रायजोआव बर' हारि हिसाबै जोङो थांना थानांगौब्ला दिनैनि दिनाव खौरां बिजोङा मोनसे गोख्रों जानांगोन। जोङो नुनो मोन्दों बियो मोनसे हारिनिल' नङा गुबुन हारिनिबो, नाथाय हारि हिसाबै थांना थानांगौबा खौरां बिजोंखौ नांगोन। बेनिखायनो आङो जोंनि बिटिआर सरकार एबा आसाम सरकारनि साफ्रोमबो सरकाराव थानाय बिबानगिरि बिथांमोनखौ आङो खावलायनो सानो जे खौरां बिजोंफोरखौ थांना थानो हानायनि मोनफा मोनफा बिथांमोना गावसिनि सरकारनिफ्राय जिथु एडभार्टाइस मोनो सरकारनिफ्राय गोबां एसामिस चेनेलफोरखौ जोङो मिन्थिगौ, निउस पेपारफोरखौ जोङो मिन्थिगौ, नाथाय दिनै बड'लेण्ड बुब्लि एबा आङो बड'लेण्ड रादाबखौबो बुंगोन जों गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जोङो अलरेडि जोंहा मोनसे सार्टिफिकेट दंखायो। नाथाय जोंनोबो एडभार्टाइस हरनो हानाय मोनसे राहा दङ। बड'लेण्ड बुब्लियाव दिनै गभर्नमेन्ट इन्डियानिफ्राय मोनसे फोरमान बिलाइ दङ आरो बड'लेण्ड रादाबाबो दङ आरो बियो मोनसे पर्टेलल' नङा, बियो केबल जानानै दङ। दिनैनि दिनाव टिभि चेनेलजों समान मोनसे गोहो केबल टिभि जानानै दङ। नाथाय जोंनि गेजेराव दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोंनो दासिमबो गभर्नमेन्टआ नांगौ बायदियै जोंनो फोसावनो थाखाय एडभार्टाइस हरा, जायनि जाहोनाव जों मिरौ जिरौ जों थांनानै थायो। आरो जोङो मिन्थिगौ जे खौरां बिजों मोनसे फोथांनोब्ला गोबां रां रुफानि गोनांथि जायो। नाथाय बेखौ मा खालामो गुबुन गुबुन हारि माहारिनि खौरां बिजोंफोराव जों नुनो मोनो जे गभर्नमेन्टआनो बिथांमोननो एडभार्टाइस हरो। बिथांमोननि गभर्नमेन्टनि सरकारि जे एडभार्टाइस नाथाय बे जोंनि बर' चेनेलफोराव फैया। आं बेनिखायनो दिनैनि बे मोनसे मोजां बुब्लियाव आं दिनै बेखौबो दिनै खावलायदेरनो सानबाय गभर्नमेन्टनिसिम सरकारा जेन बिनि सायाव मोजां नोजोर होयो आरो मोनफ्रोमबो खौरां बिजोंफोरखौ थांना थानायाव हेफाजाब होयो। आं बेखौ खावलायनाय थाबाय। गिबि गिबियावनो आङो गासैनिसिमबो नैबे समाव गाहाम हामलायनायखौ जासिग्रोदों जे मोनसे गोजोनथाव बाथ्राखौ बेखौनो बुंगोन जे बड'लेण्ड बुब्लिया मोनसे डिजिटेल नैबे स्टुडिय'आव दिनै बेखेवनाय जाबाय आरो बेखौ जोङो बेखेवनो मान गोनां लेंहरजानाय आलासि बिथां सुरत नार्जारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांखौ जों हांख्रायदों आरो हांख्रायनाय लेखा बिथाङा जोंनि जे डिजिटेल स्टुडिय' बे स्टुडिय'खौ बिथाङा बेखेवनानै होबाय। जों हामबाय होनदों बिथांखौ जे बिथाङा जोंनि लेंहरनाय लेखा हांख्रायनाय लेखा बिथाङा फैनानै जोंनि हाबाफारिखौ मावफुंनो हादों आरो जोङो गोग्गानांगोन बेखौनो जे बर' रायजो राजा बिथांमोनखौ जे जोंनि बड'लेण्ड बुब्लि बे बुब्लिखौ रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो बिथांमोननि जे जोंखौ थुलुंगा होनाय बे थुलुंगा होनायजों दिनै जोङो नैबे प्लेटफर्मसिम जोङो फैनानै रायजो राजाफोरनो उदां आरो सैथो खौरां बे मोन्थोरखौ लानानै जों बिथांमोननो जोङो नैबे समाव रादाब जों फोसावनो हाबाय थादों। बिथांमोननि सिगांनिफ्राय जेरै थुलुंगा होदों इयुननि समावबो बिथांमोननि थुलुंगाखौ जोङो दिनै लुबैयो आरो फैबाय थानाय समाव जों जेसेबां हायो जोंनि प्लेटफर्मनिफ्राय रायजो राजानि गांनाय उखैनाय थामहिनबा बिथांमोननि जिखिनि समस्याफोर दं बे समस्याखौ जोङो नैबे सरकारसिम दैथायहरनो थामहिनबा जोंनिफ्राय जिखिनि जों रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय जोङो नाजाबाय थागोन आरो इयुन समावबो जोङो जिखिनि जोंनि मोन्थोर उदां आरो सैथो खौरां जे फोसावनो थाखाय जों थांखि लादों बे थांखिनि जों मावफुंगोन। आरो लोगोसेनो दिनै बड'लेण्ड बुब्लिया 5 बोसोराव आबुं जानो थांगासिनो फैगौ 15 सेप्तेम्बर बे सेप्तेम्बराव दा 5 बोसोर आबुं जासिगोन आरो बेवहाय जों जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों जों बे प्लेटफर्मसिम जों मोनफैनो हादों। गोबां समाव जोङो न'आव थानानैनो जों रादाब फोसावनो गोनां जादोंमोन, मबाइलजोंनो जोङो रादाब फोसावनो गोनां जादोंमोन। बे जारिमिनखौ जों नोजोर होयोब्ला जों गोलाव सम जोंनि जिखिनि खौरांगिरिफोर दङ बिसोर सेक्रिफाइस खालामदों। जोंनि दैदेनगिरिफोर थामहिनबा बड'लेण्ड बुब्लिनि सामलायगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव मावनाय नैबे बिथांमोना जोबोद सेक्रिफाइस खालामनानै दिनै नैबे प्लेटफर्मखौ जोङो मोननो हादों। बिथांमोननि नाजानायजोंसो दिनै नैबे बड'लेण्ड बुब्लिया नैबे समाव जोङो स्टुडिय' थामहिनबा डिजिटेल स्टुडिय'खौ बानायनो हादों आरो बे जोंनि थाखाय जोबोदनो जारिमिनारि सान होननानै जों बुंनो नागिरगोन आरो हयथ' बियो बर' माहारिनि थाखायनो मोनसे जारिमिनारि सान होननानै बुंनो हागोन। मानोना नैबे डिजिटेल स्टुडिय' थामहिनबा नैबे वाल डिसप्ले थानाया गिबि खेब जागोन। थ' बेखाय आङो नैबे समाव गोग्गानायखौ बुंनो नागिरगोन मानोना जों गिबि थाराव नैबे प्लेटफर्मखौ जों खालामनो हादों। बेवहाय रायजो राजानि जोबोदनो जोंखौ थुलुंगा होनाय दङ। रायजो राजानि जिखिनि जोङो नैबे समाव
जोंखौ बिथांमोना बेसिम लाबनो थाखाय थामहिनबा थुलुंगा होयै होयैसो जों बेखिनि हाबाफारिखौ मावलांदों आरो इयुननि समफोरावबो जोङो थियारि दं रायजो राजाफोरनो जों उदां आरो सैथो खौरां फोसावनो थाखाय फैगौ 15 सेप्तेम्बराव जिहेथु जोंना आबुं 5 बोसोर जागोन दा बेवहाय जों बेखौबो फिसायैनो जों थेलेबलेब हाबाफारि सानसेनि हाबाफारिजों जोङो खुंफुंनो थाखाय जों आखायाव लादों दा बे हिसाबाव आं बेखौनो खावलायगोन दा रायजो राजाफोरखौ जोंनो थुलुंगा नांगोन सापर्ट नांगोन दा नोंथांमोननि हेफाजाब नङाब्ला जोङो रान खालामनो हानाय नङा जोंनियाव गोनो गोथो माखासे साननाय दङ जे रादाब बिजोंखौ रादाब बायदि नोजोर होआ खिन्थु जोंनि गेजेराव माखासे बाथ्रा साननाय दङ जे बबेबा मोनसे सोरबा दैदेनगिरिखौ लाबोनानै प्लेटफर्माव बुंनो होयोब्ला बे चेनेल जायो दा हमना ला एगजाम्पल सोरबा दैदेनगिरिया UPPL दैदेनगिरि फैयोब्ला बियो UPPLनि चेनेल जागोन BPFनि जुदि फैयोब्ला BPF चेनेल जागोन माखासे जोंनियाव पार्टिकुलारलि पलिटिकेल एंगोलजों बाथ्राखौ बुंबाय थायो थ' बेखौनो आं खावलायगोन जे गोनो गोथो जेबो साननो गोनां गैया जोङो उदां आरो सैथो खौरां जिहेतु फोसावनो नागिरदों दा बे हिसाबाव जोङो रादाबखौ रादाब बिजों बायदि नायनाया गोनांथि दं होननानै आं सानो मानोना दावगालांनो थाखाय बा जोंनि जे साननायफोरखौ जोङो चेन्ज खालामनाया गोनांथि दं होननानै आं सानो आरो बेखौनो खावलायगोन आं जोबथायाव गासैबो बड'लेण्ड बुब्लिखौ अनसाय फेहेरलांनायाव गासैबो मदद हो आं बेखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोब